डियर नाब्ला सारनि जि 65थि जोनोम साननि बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनांगौ होननानै आङो दिनैनो गुरैयै खावलायहरनाय थादों। डियर नाब्ला सारनि बार्थडे खालि प्रमद बर' गोविन्दआ बुंनानै लानो हागोन ना डियर नाब्ला सारनि बार्थडेआव बेसेबां जानाय लोंनाय बेसेबां माखासे प्रग्रामनि खरस आं होगोन होननानै बुंनानै लानो हागोन ना? सानसे समाव बर' हारिनि गादब जानाय सोबख' जानायखौ डियर नाब्ला सारा गावनि रोंगौथिखौ लानानै बर' हारिनि गेजेराव स्ट्रं सासे दावहारु जोनोम लादोंमोन। 21 फेब्रुवारि नैबे सोलिबाय थानाय बे दिनखालि 65 डियर नाब्ला सारनि बैसोआ बे दिनखालि स्ट्रं डियर नाब्ला सारनि बार्थडेखौ खुंफुंनो हागोन ना? साफा सानै बर' लिडारनि सोरबा बिखुनजोनि सोरबा बिहावनि सोरबा गाव गावनि बिबनांनि हाबाफोरखौ सोरनिबा गाव गावनि बिखुनजो बिहावनि प्रग्रामफोरखौ नायबाबो नायख'नो हायै स्टेज बानायनानै जोंनि साफा सानै बर' लिडारफ्रा बेबायदि खुङो। नाथाय डियर नाब्ला सारनि जोनोम सानखौ खुंफुंनो हागोन ना? 21 फेब्रुवारिया गेदेमा बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि डियर नाब्ला सारनि जोनोम सान। बिथाङा 65 इयार्स जागोन आरो बे बिथांनि जोनोम सानखौबो जोङो हेपि निउ इयार भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय। डियर नाब्ला सारनि बैसोआ 21 फेब्रुवारि बे दिनखालि 65 बैसो आगान सुरगोन डियर नाब्ला सारनि बैसोआ। प्रमद बर' गोविन्द डियर नाब्ला सारनि जोनोम सानखालि प्रग्राम लागोन ना बा प्रग्रामाव बाहागो लागोन ना? डियर नाब्ला सारा जोनोमनि उनाव बेसेबां आखा फाखा फरायनाय गेलेनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बेसेबां रोंगौथि गोनांमोन आरो बिनि उनाव फरायनाय टाइमाव बेसेबां सांग्रांथि हारिनि थाखाय बेसेबां हारिखौ जौगाहोनाय आरो हारिनि सोरगिदिं साननो हानाय मेलेमजिबि बिनि सायाव बेसेबां जोंनि गेदेरमाफ्रा डियर नाब्ला सारनि जानानै रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायगोन बा फोसावगोन। दिनैनि समाव पार्टि सोलायनाय आरो पार्टियाव जयेन जानाय बिनि सायाव रायजो राजाफोरखौ मा खालामनो सानदों? खेथियकफोरखौ अलसिया खालामबाय, बेफार फालांगि मावग्राफोरखौ अलसिया खालायबाय। खालि पार्टियाव जयेन जानाय, बेदर जानाय, जुमाय लोंनाय, सोरखौबा थेर फाथिनाय, सोरखौबा जुगुमनाय सोर फोरोंदों? प्रमद बर' फोरोंदों, इउपिपिएल फोरोंदों। जों बुंनांगोन पार्टियाव जयेन जानाय, सोरखौबा दम होनाय, सोरखौबा जुगुमनाय, बिनि अनगा मा दं? डियर नाब्ला सारनि 65 21 फेब्रुवारि खालि डियर नाब्ला सारनि जोनोम सानाव प्रमद बर'आ बाहागो लागोन ना गोविन्दआ बाहागो लागोन? बाहागो लानानै डियर नाब्ला सारा फरायनाय हारिनि थाखाय बेसेबां सान्थौ बा हारिनि थाखाय बेसेबां हारिखौ अनसुला डियर नाब्ला सारा बिनि मावबोनाय आरो फरायनाय रायजो राजाफोरनि गेजेराव प्रमद बर'नि खुगाजों फोरमायगोन ना? गोविन्द सारनि खुगाजों फोरमायगोन ना? नाथाय लासिंसिं सोरनिबा एमएलए, सोरनिबा एमसिएलए, सोरनिबा साफा सानै बर' लिडारनि सोरनिबा आतमंगला, सोरनिबा बार्थडे, सोरनिबा माबा मोनसे बिबनांनि हाबा, सोरनिबा बिखुनजोनि बार्थडे, सोरबा बिहावनि बार्थडे बर' लिडारफोरनि प्रग्रामखौ नायबाबो नायख'नो हाया। नाथाय बर' हारिनि सानसे समाव गादब जानायखौ स्ट्रं बर' हारिनि थाखाय गसंथेनाय गावनि थै आरो जिउखौ बावसोमनो हानाय डियर नाब्ला सारनि जोनोम सानाव सोर प्रग्रामखौ आं प्रमद बर' आं गोविन्द डियर नाब्ला सारनि बार्थडे खालि जेसेबां जानाय लोंनाय जेसेबां प्रग्रामनि खरसखौ आं होगोन होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंनानै लानो हागोन ना? बाख्नायथाव गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बोरमाया बाइक सायाव गाखोनानै वालनि फुलखौ जानाया मामुलि नङा।